जोंहा प्रेक्टिसबो गैया नालाय मिउजिशियान्सफोरखौ फार्स्ट टाइमनि थाखाय लोगो मोनदों आरो बेवहाय बरायनो होननानै लिंनानै लाबोदों बेनि थाखाय आङो माने बिदि बिखेक प्रेक्टिस खालामनानै फैनाय जायाखै आरो गावनि मिउजिशियानजों फैनाय जायाखै थ' नोंथांमोना बेखिनि जे अननायखौ बावदों आंनि थाखाय आं बेनि थाखाय नोंथांमोन रायजोफोरनिसिमबो जोबोद जोबोद साबायखर बावहरदों मानोना नोंथांमोननि सापर्ट नङाब्ला आं जेखिनि माने नोंथांमोना आंखौ नितामनि होनानै सिनाय मोनदों थ' बेखौ मालाबाबो सिनाय मोननाय नङामोन नङा होमबा नंगौना नङा रायजोफोर थ' नोंथांमोनाबो बिराद अननाय बावदों सापर्ट खालामदों आसा फारियो नोंथांमोना आरो उनफोरावबो सापर्ट खालामबाय थागोन होननानै वाव बयबो मोसा बयबो सेंग्राफोर एसे मोसानानै दाउनथार नामा सेंग्राफ्रा आंनि गांग्रिङा आंनि गांग्रिङा दिनै हमथाहायै रिंबाय सोरखौबा नुनानै हमथाहायै रिंबाय सोरखौबा नुनानै आंनि गांग्रिङा बरिया एसे मोसाफानानै रायजोफोर लासै लासैनो आखाइ खफा बयबो हास्थायो फागिनि आं अननाय होनो गोसो जायो थाबोर हमना सबखौनो हास्थायो फागिनि आं अननाय होनो गोसो जायो थाबोर हमना सबखौनो उसिनाय अननाय आंनि खालामदों माबार नोंनि दावगा फुंजावमोन आंनि गोसोखौ सुग्लायहोनि देहा मोदोम आयुहाय देहा मोदोम अर जोंब्लावबाय आंथ' बार' गोजावबाय आंनि गांग्रिङा दिनै हमथाहायै रिंबाय सोरखौबा नुनानै हमथाहायै रिंबाय सोरखौबा नुनानै आंनि गांग्रिङा बरिया Thank you so much. Thank you. Actually,